खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय आङो जेबो माने ब्लग भिडिअ लाबोआखै माने जोंनाव थांनाय मोनायावहाय मैदेर हाबफैदों आरो जोंनि उसुङावहाय माने खान्थाल जानो फैदों बेखौसो आङो भिडिअ फिसा बानायनानै होनाय जादों आरो दा माने बयबो नायथों साननानै दा नै जोंनि बे एकदम उसुङावनो दं आरो खान्थाल बिफाङा बेखौ जागासिनो दङ बिनो हाननानै सिगाङावहाय माने एसे बुरजा फैयोमोन आरो ग्रुप ओमफ्राय नै दाखालि फैनाया नैबे मासेल' फैदों आरो बियो ओमफ्राय मैयाबो बे मासेयानो फैफिनबावदों दा आगोलाव नङाबा माब्रै माबा सयथा सातथा बेबायदि फैयोमोन आरो ओमफ्राय दासान्दि बिदि फैथ'वाखै बबेथिंबा होनानै दोनहरदों ना मादोंथाय मिन्थिया बिसोरखौ जाफैयो होननानै मिन्थिनायनिफ्रायनो आं दाना माने बेसे गाहाय बिसोर मोनहानायखिनिखौ आङो हानहोला आरो जों जानो थाखाय जों माने गोजौनिखौ हाननानै जायो ओमफ्राय गाहायनिखौ दोनो आरो फैनानै मोनजाफैयाबा गाज्रि मोनलांगोन साननानै आङो दोनखायो आरो ओमफ्राय आगोलाव बिदिनो दोनखानायखौ जाफैदों ओमफ्राय दाबो नै बिदिनो जाफैदों ओमफ्राय नै मा होनो जाफुबाय थानाय समावनो ओमफ्राय दा बे बायह्रानिफ्राय मानसि फैनानै होफैबाय आरो टर्च लानानै टर्च पावार गोनां माने गोजाननिफ्रायनो नुहुरनाय बिदि लानानै ग्रुप दं आरो बिसोरो बिदि दोनदों दाना आगोलाव गैयामोन बेबायदि मानसि दोनो न'फ्राव फैबा बिदिनो होहरफिनो आरो बिसोरो फैनानै दा होहरगासिनो दङ आरो ओमफ्राय जाहांदोंल'मोन ओमफ्राय बिदिनो जाफैबाय थायो आरो माने जोंनि बिफाङाव खान्थाल बिफाङाव फिथाइ दङ होननानै मिन्थिखायो नालाय दा बायदि समाव फिथाइ थायनाय समावहाय फैयो दाख्लै खेबसे जाफैखांखाबाय ओमफ्राय दा मैयानि मोनायाव फैबावदों आरो बे फैग्रायानो फैबाय थायो बिसोरो मिन्थिखायो नालाय ओमफ्राय दा नै होजानानै ओरैहाय लामाथिंजाय ओंखारलांबाय आरो दा नै Right.